कार्बि आंलं जिल्ला एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे सनाथि मायथाइ फोजोबनाय जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जायो। फैगौ 19, 20, 21 आरो 22 डिसेम्बराव गासै सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनो लानाय कार्बि आंलं जिल्ला एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय गाहाय खुन्थियाखौ गायसननाय हाबाफारियावनो कार्बि आंलं जिल्ला गावखुंथाय गौथुमनि मावफुं सोद्रोमा थामहिनबा बानजाय आफादनि आफादगिरि बिलि महन खाख्लारिया बाहागो लायो। कार्बि आंलं जिल्ला एबसुनि 52थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे सनाथि मायथाइ फोजोबनाय जथुम्मा 32थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' साख्रि आवला आफाद आरो सेला बर दखरा बर' मोखां आफादनि बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय समाव गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादोंमोन। कार्बि आंलंनि समाज फोसाबनाय, सोलोंथाइ, हारिमु, थुनलाइयारि आरो गेलेनाय बायदि बिथिङाव गुवारै सावरायनो लानाय फैगौ जथुम्मानि गेवलां मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। मेलाव जर'खा आलासि महरै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा डक्टर तुलिराम रंहांआबो बाहागो लागोन। दिनै फैगौ जथुम्मानि थाखाय गाहाय खुन्थिया गायसननाय गोथार हाबाफारिनि समाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायथियो। गासैनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर बावहरदों। दिनै कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे सनाथि मायथाइ फालिनाय फोजोबनाय हाबाफारि, नैबे हाबाफारिखौ लांहिननि सिङाव थानाय सेलाबर दखरा हिरिम्बा बर' बिजों गोजौ फरायसालिनि नैबे गेवलां गेलेग्रा फोथाराव फैगौ डिसेम्बर दाननि 20, 21, 22 खालार खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय दिनै जोङो गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय आरो बे गाहाय खुन्थिया गायसनगिरि हिसाबै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां EM बिलि महन खाख्लारि गेदेमाया दिनैनि गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होदों आरो बे हाबाफारियाव जोंजों लोगोसे लांहिन मिउनिसिपाल बर्डनि मानगोनां चेयारमेन कमल ब्रह्म बिथाङाबो बाहागो लादों। बेजोंनो लोगोसे बानजाय आफादनि गासैबो बिबानगिरिजोंनो लोगोसे जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि दखरा बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लादों। जों आसा खालामो 52थि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो हाबाफारिखौ होखानाय बायदि जोङो मेहेरगोनाङै सावरायनानै जोंनि इयुननि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे साननाय हनाय, जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखिफोर, जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जेफोर मिशनफोर जों बेखौ सावरायनायनि गेजेरजों जों मोनसेनि उनाव मोनसे मावनानै जोङो साक्सेस जाहैनो हागोन होननानै जों सानो। 52थि बोसोरारि जथुम्मा थामहिनबा जारिमिनारि बे सनाथि मायथाइ फालिनायजोंनो लोगोसे जों ओरैबायदि मोनसे हाबाफारि लादों, जाय हाबाफारिखौ 1970 मायथाइयाव कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्राय दिनैसिम मैया दाख्लैसिम जायफोर जिल्ला बर' फरायसा आफादाव मावनानै जायफोर बिबानगिरिफ्रा रुंग'लांबाय, जायफोर बिबानगिरिफ्रा थांनानै दं, बै बिथांमोनखौबो जोङो बरायनाय बा मान बावनायनाय मोनसे हाबाफारि लानाय जाहैदों आरो बेजोंनो लोगोसे जोङो सोलोंथाइखौ बेस खालामनानै माखासे डेलिगेटफोर जोङो सावरायनायनि मोनसे थांखिफोरखौ जोङो सिन्था खालामदों। बेजोंनो लोगोसे बिभिन्न गेलेनाय बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जोङो नैबे जथुम्मानि गेजेरजों जों होलांनो सानदों आरो गासैबो हाबाफारिखौ जों थिग खालामना लाखाबाय। बेनिखायनो दिनैनि बे गोथार बे गाहाय खुन्थिया गायसननायनि हाबाफारिनि गेजेरजों जों जिल्ला बर' फरायसा आफादनि जानानै जों खावलायहरनो नागिरदों जे फैबाय थानाय 20 डिसेम्बरनिफ्राय 22 डिसेम्बरसिम जानो गोनां नैबे जथुम्मायाव नैबे ओनसोलनि सेलाबर ओनसोलनि नैबे कार्बि आंलंनि गासै रायजो राजा बिथांमोनहा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे जथुम्माखौ खुंफुंनायाव मदद आरो हेफाजाब होफैयो। गासैबो दखरा बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मावथिफारि आरो बिथांमोनजों लोगोसे मावथि सोद्रोमा बिथांमोन, इउनिट एबसुनि मानगोनां दैदेनगिरि